राजाफ्रा इसोरा बिसोर थांनाय समफोराव जोंहा गोबां दुखु खैफोदनि एक्सपिरियेन्स दङमोन अब्लाबो बे बिफा इसोरा सासे अनसुला महर लानानै खैफोदनि बे गुवार लैथोखौ जेरैहाय इजराइल जातिफोरखौ बारहोदोंमोन गावनि सेलाफोरखौ बारहोदोंमोन बेबायदि जोंखौ खैफोदनि बे गुवार लैथोनिफ्राय जोंखौ रैखा खालामनो हाग्रा बे इसोर जायनि मुंखौ जोङो बुंदों गोथां इसोर अफै जों बे समाव जोङो दान्दिसे सम जों गोसोखांनि बे बिफा इसोरनि अननायखौ नों अनसुला होननानै जोङो दान्दिसे सम जों गोसोखांगोन नों अनसुला नों जोंनो बेबायदि मोजां समफोरखौ होबाय जोंनि जिउआव दुखु दाहा दङब्लाबो नों जोंखौ रैखा खालामनानै जोंखौ बै थारै नों जोंखौ बारहोबाय एसे अनसुला नों लिरदों जायहा नोंखौ फोथायो बेनो आं बासायजानायनि जिउखौ होगोन होननानै बेबायदि प्रभिजनखौ नों जोंनो दोननायखाय नों बेफोरखौ हामबाय नोंनि मुङा गोथार गोथार नोंनि मुंखौनो जों बाख्नायदों नों जोंखौ नाजावदों आरो बासायनायखौ नों बासायजानायखौ नों जोंनो दिनै होदों जों नोंनि गुरियाव जों बर' फिसाफोर जानानै जों बर' माहारि जानानै नों होनाय बे आगजुफोरजों नों होनाय बे मेथाइजों जों नोंखौ संग्रिनो जों मुथासेल' जोंनि बे आखाइ मुथियावनो जोंखौ दिनै नोंखौ हाजार हाजार बर' फिसाफ्रा बेबायदि समायनायजों रंजानायजों बेबायदि नोंखौ खुलुमनो रोङाखैब्ला
nung himdeng o nung kasi borok sa buko nung himdeng o borok sa prajan pasay jaya borok sa prajan gusto takot ang nani hoy jeng businay jaya are nungni raja ni sabar nani nung jeng bumungko jane 그 이착한데 오 부분은 저는 베비리 라하고 보던 내게는 있어 그 한번도 오 있어는 이모가 바크래 자체 너님은 고정니 이 항타산이 부분은 오라이 부바크래겐 아래는 이모가는 오라이성 등이 보로 비사분이 지금 라이지와 보로 비사분이 지와 노코르프라 오라이 부타 나리 뭉코자된 오 있어는 등이 라우프 크라성 등이 비내고 크라성 아르 보고 등이 너희 몸의 롱전에 그는 나더군 나쁘지만 예언대로 사사가 예수 그리스도입니다. 아멘.